सोरबा सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आवाजआ बहा गोमाखो, बिनि बाथ्राफोरा बहा गोमालांखो। दुलाराय बर' फरायसा आफादा सुक्ति खालामदों होननानै जोंनि आवाजआ गोमालाङाखै। जोङो आन्दलनखौसो दोनथ'दों। मोनसे लामानि आन्दलनखौ गोबां आन्दलन दङ आरो जायनि थाखाय दाख्लैबावै क'क्राझाराव जोङो अन्यायनि बिरुद्धै अन्यायै इनाय भाबै गावथारनायनि बिरुद्धै जों आन्दलन खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि डिसिप्लिन गावनि इथिक्सआव प्रिन्सिपालाव थानानै हाबा मावग्रा आफाद। जोङो रावनि प्रिन्सिपाल आइडिय'लजिखौ लानानै जोङो फल' खालामग्रा आफाद नङा। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, राव गैयै रायजो राजानि बर' माहारिनि जिखुनु हिंसानि जिखुनु अन्यायनि बिरुद्धै जों गसंथादों। नोंथांमोननि जेंना जेंसि सुस्रांनाय, बर' हारिनि गांनाय उखैनाय, गोरिब गुन्द्रा जोंनि हाजिरा हुजिरा मावना जानाय रायजो राजाफोरनि जौगानांगौनि थाखाय, बिथांमोननो मोननांगौनि अधिकारनि थाखाय जों जेब्लाबो गसंथागोन आरो बेनि थाखाय जों बाथ्रा बुंबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादा सुक्तिल'सो खालामदों, दफाखौ मावफुंनायनि थाखाय हाबाफारि मावबाय थादों। नाथाय जोंनि आवाज, जोंनि सोमावसारनाय गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलना माब्लाबाबो बन्द जानाय नङा आरो बिनि थाखाय जिखिनि जेंना नुजाथिदों बिनि उल्थायै जों जेब्लाबो गसंथागोन। सरकारखौ जों नारसिनगोन, सरकारनि आवाज होगोन, सरकारजों खावलायगोन, सावरायनांगौ जायोबा टेबोलाव सावरायगोन। नाथाय बेबायदि आबेगिक भाबै जोंनि माखासे मोदोमसे जोंनि फरायसाफोरा दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों केम्पेइन जानानै दिनै जेरैबायदि आन्दलन खालामदों जों बेखौ बरायदों। नाथाय बेयो आन्दलनाव जोङो मोनसे थासारि नुदों, गाज्रि गाज्रि राव बाहायनानै गाज्रि जि रावखौ बर' आइ आफा रायजो राजाया बाहाया, दुलाराय बर' माहारिया 30 बोसोरनि आन्दलनाव बाहायफेराखै। बेबायदि इनाय खोनासंथावै गाज्रि भाषाफोरखौ बाहायनानै आन्दलन खालामनाय जोंनि हायार सेकेन्डारि कलेजनि स्टुडेन्टफोरनि बे आन्दलनाव जों नुनो मोनदों। बे आन्दलनखौ सोर दैदेनदों, सोरनि डिक्टेसनाव बे आन्दलना जादों जों मिथिया। राजनीतिक षड्यन्त्रनि थाखाय बे आन्दलना जादों नामा जों मिथिया, नाथाय बेबायदि आन्दलनखौ नुदों। दा बेखायनो जोंनि फरायनाय कलेज इउनिभार्सिटि स्कुलाव जेराव फराया मानो, जेसेबां फरायसा फरायसुलि दङ आन्दलनाव गोनां जायगा बाहागो ला, नाथाय गावबा गावनि फरायनायावबो जों गोसो होनांगोन। मोनसे सेप्टारनि आन्दलनखौ जों जोबथा फैबाय। दुलाराय बर' माहारिया आन्दलनखौ दिनै मोनसे सेप्टाराव दोनबाय। दिनै बिनि उनाव जि आन्दलन खालामनांगोन बिनि थाखाय जों रडमेप लामा जों तैयार खालामनांगोन। नाथाय प्रतिबादनि नामाव, अन्यायनि बिरुद्धै गसंथानायनि नामाव गाज्रि भाषा बाहायनानै बर' हारिनि सिनायथि परिचयखौ गाज्रि लामाजों जुदि दिन्थिनो नागिरबा बे जोंखौ मोजां लामाजों सिनायथि होनाय नङा। बर' हारिया गाज्रि खास्रि बिस्रि राव बाहायनानै आन्दलन खालामग्रा जाथिनासो जोंखौ सिनायथि होनाय जागोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव बड'लेण्ड हालामाव बर'फोरनि गेजेराव बर'आ आसामाव जेरावखि रायजो जानानै गैया मानो, भारताव जेराव रायजो जानानै गैया मानो, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बड'फानि आदर्श सानथौ सानस्रिजों हाबा मावलांनायनि थाखाय जोङो जोंनि खामानिखौ मावलांगोन। राजखान्थि हान्जाया राजखान्थिनि खामानि मावगोन, सरकारा सरकारनि खामानि मावगोन। एबसुआ सरकार नङा, एबसुआ राजखान्थि हान्जा नङा, एबसुआ बर' हारिनि आफाद, बर' हारिनि बिखा बिख्लुआव थाग्रा, बर' हारिनि फंबाय बिनानाव, बर' हारिनि आइ आफानि फिसा फिसौनि जोनोम गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे माहारिनि आफादखौ माहारिनि आफाद हिसाबै फोथांना लाखिनांगोन। जोङो बे सरकारखौ दादों, बे राजखान्थि हान्जाखौ सरकाराव लाबोदों। लाबोनायनि एकमात्र उद्देश्यआ बेनोल' जे सुक्तिनि उनाव मोननाय दफाखौ 100% मावफुंनानै बर' रायजो राजानि जौगानायनि थाखाय हाबा मावनाय। जों सरकार सालाया, सरकारा जुदि गेना गोरोन्थि मावोब्ला, सरकारा जुदि नंखाय मावोब्ला, सरकारा जुदि बबेखौबा मावनो हायाखैबा सरकार बिरोधी खामानि मावनाय, सरकार बिरोधी बाथ्रा बुंनाय, मावनाया जायैखौ आसि दिन्थिनानै ओरै मावनांगौ, ओरै मावोबा मोजां, रायजो राजाया ओरै लुबैदों बेबायदि बुंनायनि थाखायबो जोङो मालाबाबो जोङो थाबथानाय नङा। नाथाय बे सरकाराव जिहेतु 6 मासल' जादों, जोङो नेनांगोन, धैर्य हमनांगोन। जोङो दानो अधैर्य जाबा जानाय नङा। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, सरकार सालायग्रा, राजखान्थि खालामग्रा बे खालामबाय थागोन। रायजोनि मोजांनि थाखाय सरकारा सालायगोन, रायजोनि मोजांनि थाखाय हान्जाया खामानि मावगोन। दुलाराय बर' माहारिनि थांना थानायनि थाखाय, रैखाथिनि थाखाय, जोंनि गासैबो बिथिंनि जौगानायनि थाखाय, बर' हारिनि अस्तित्व खैदां खैफोद जायखिजाया थासारिनि समाव जोङो बर' हारिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय
दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांगोन बे बाथ्राखौ बयबो जाहाथे स्पष्ट जायो एबसुआ मा हाबा मावो राजखान्थि हान्जाया मा हाबा मावो आरो सरकारा मा हाबा मावो बे बाथ्राखौ बयबो जुदि स्पष्ट जायोब्लानो जोंनि गेजेराव गेना गोरोन्थि जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि बे थासारिया मालाबाबो फैनाय नङा दा बेखायनो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि जि उद्देश्य बे उद्देश्यखौ नोंथांमोना फैनानै जाफुंसार होबाय जोंनि आलासि बिथांमोना बे दिनैनि गोजोननि जि रेलि गोजोननि जि सुबुं गौमा बेयाव गोबां माखासे गोनां बाथ्राफोरखौ बिथांमोना बिबुंथि लाखिगोन आरो बिथांमोननि गेजेरजों विश्व दरबाराव बर' हारिया जे शान्ति प्रिय हारि बर' हारिया जे गोजोनखौ मोजां मोनो अहिंसानि लामाजों गणतान्त्रिक पन्थाजों आन्दलननि गेजेरजों गावनि अधिकारखौ मोननो थाखाय जे हाबा मावो जों जे रावखौबो अन्याय खालामा रावखौबो जोङो माने रावनिबो इनाय मावा बे मोनसे मेसेजखौ जोङो बुहुमनि मानसिफोरनो दिनै जोङो हरनो हानायनि जि मोनसे हाबाफारिखौ नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होबाय आङो गोसो गोरबोनिफ्राय फिन बयखौबो आङो साबायखर बावदों दा बेखायनो आङो बे मोननै बाथ्राखौ बुंबाय आलासिनि बिबुंथिनि सिगां आङो बयखौबो दसे सम आधा मिनिट गसंनानै मोनसे समायखिरा लानायाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय बयखौबो दसे सम गसंनो खावलायदों जागायनो नागिरदों जों दिनै दुलाराय बर' माहारिनि जानानै समायखिरा लायोदि जायखिजाया रोखोमनि हिंसायारि खामानि आरो जाथायनि हेंथायै जों अराय गसंथागोन आरो गोजोन खौसेथिनि गेजेरजों बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायाव जों बयबो बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार होगोन बर' माहारियाव आयेन बेरेखा हाथियार लानाय हिंसायारि गाग्लोबनाय बायदि थासारिखौ उदां खालामनो जों अराय हाबा मावलांगोन अहिंसा आरो गोजोननि बड'लेण्डजों गायसनगोन हालो दैलो रायजो जागोन जय बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ लाथों गोजोन्थों बयबो जिरायदो बे समाव आङो खेबसे जोंनि मोसाग्रा हान्जा